सर दिनै नैबे मोनाबिलि समायाव जे बाक्सा जिल्ला फरायसा आफादजों खुंजानाय जे बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय नोंथांखौ हारिमु बेखेवगिरि महरै लिंहरदों सारा मा बुंनो सानो? जोबोद गोजोननाय मोनदों माने दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दिनै सालबारियाव जि 24थि बोसोरसालिया जथुम्मायाव गोबां रायजो राजा बेवहाय दिनै नुजाफैदों आरो बिटिआरनि चिफ आरो जोंनि केबिनेट मिनिस्टार उरखाव ब्रह्म सार बिथांमोना बेवहाय दिनै फैदों जोंनि बिटिआरनि MCLA EM बेवहाय गासिबो दंमोन आंबो बेवहाय दिनै बाहागो लाफैदों देंखो मोनाबिलि बाथ्राजोंल' लोब्बा नङा आङो सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उनावनो जि रोखोम हारिखौ जौगाहोनायाव हारिखौ हाथरखिजों समान अखाफोरजों समान जोंस्रांनानै दोननो थाखाय मेङा लाबासिनो जग्रबा लागासिनो गोलैया लाबालासिनो सुदांबोगासिनो दं सुंथेबोगासिनो दङ बेखौहाय आं इसोरनाव खौथि खौथि आङो आरज गाबो जे जोंनि हारियाव जाय जोंनि बर' जि जोंहा माने जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा लाखिनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि इसेबाबो खामानि मावलांनायनि मोनसे लामा साननानै खामानि मावनांगौ आं बेखौसो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बुंगोन आरोखि आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों गोबां गान खनबाय दोंथाम दोंब्रै दोंबा गान खनबाय रायजोफोरजों दसे समाय जोबोद